फिसा गोनां सासे हिनजावा फिसा गोनां सासे सेंग्रा हौवाजों माबोरै गोसोथोलायो। आंनि खन्थाइनि मुङा देग्लाय बैसागुआवनो दुम फेरेरे। जेसेबां जोंनि हा दङ गासिबो हाया डिजिटाइज जाजोब्बाय। नोंथांमोननि लेखाया न'आव था दा था, नोंथाङा खै बिगा हा दङ मा दङ कम्पिउटाराव बुबानो दायो मोनजोबगोन। बैसोमुथियाव थांनानै बैसोमुथि होननाय मोनगोन। गुगोलाव मबाइलाव थाङोबा बे मबाइलाव गुगोलाव थांनानै बैसोमुथि होनना लिरना होबानो जाबाय। होमबानो फैगोन बेवहाय मा मा होनांगोन। नोंनि नामखौ लिरना हो, गामिखौ लिरना हो, लोगो लोगो डाक नाम्बार पाट्टा नाम्बार फैजोबगोन। आरो कुनु मण्डल अफिसाव थांनाङा, जमाबन्दी कपिया बेवहायनो माने मोजाङै दाइल माबा खालामना होबानो सोना होबानो माबाखौ नाम्बारफोरखौ बेयाव प्रिन्ट खालामनो हागोन लोगो लोगो। जमाबन्दी कुनु मण्डलनि उन खारनो नाङा। 1000 जनमान एम्फौ फिसिग्राफोर दङ, बिसोरजों आङो डाइरेक्ट फनाव रायलायहरो कम्पिउटाराव नायनानै। 3 केजि फानखो ना 4 केजि फानखो फिथिबखौ डाइरेक्ट रायलायहरनो हायो। बे बेबस्थाखौ खालामनाय 3 मासनि उनाव जेसेबां आबादारि दङ, बबे आबादारिया मा माइ मावदों ना बेसर मावदों ना फाथो मावदों ना मा मावदों, बिनि न'आव फैयालासिनो बाहेरनि मानसिफ्रा कम्पिउटाराव नायनानै खोन्थाजोबनो हागोन। सुरेन मसाहारिया 4 बिगा लेमन गायदों, उमुक बसुमतारिया 10 बिगा जोसा माइ गायदों। बे डाटाखौ गासैबो खालामजोब्बाय जोङो। चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर। फिसा गोनां सासे हिनजावा फिसा गोनां सासे सेंग्रा हौवाजों माबोरै गोसोथोलायो बेखौ लानानै आं दोंसे खन्थाइ लिरनाय, बेखौ आं आवरायनो नागिरबाय। आंनि खन्थाइनि मुङा देग्लाय बैसागुआवनो दुम फेरेरे। दाखालि फागुन दानाव नोंनि मोदोमफ्रुफ्रु बिउटि पार्लराव अहाया अहाया मासाज खालामजानाया, खामिहारायाव रुइदुबदुब आसिजों खुरजेर खुरजेर खालामजानाया फाग्लासो बिमायनो गाहामथार मोनदोंमोन। आं मिसिबथाबना देहाखौ गथायदोंमोन, बिखा फोनां फोनां नोंबो मासाज खालामदोंमोन। जेनेबा बिबारि एमावसो सानैबो दङमोन। सिमांफुरियाव मौसुमि बारनि सिबखन्नायाव गोदना देमग्लाय देमग्लाय जरासे हांसो राजाया बिरबायदोंमोन। नोंनि गन्थंजों गनाय स' स' हाङा आंनि दोंनैसो गोमोन दारिखौ फोरलाब फोरलाब बिरहोनाया गोरबोखौ आइखां बायखां जाहोदोंमोन। सैथ्र थांगौब्ला थांगौब्ला, बैसागु फैगौब्ला फैगौब्ला हाथासि गोसोआ उरां फारां नेनानै थादोंमोन। अरनि बिदुंजों लाहा आवलिनाय बादि आंनि रागथिजि सोलेराल' रुइलाङाखै, थबसिजों लोगोसे साफा फिसाखौबो आं बावगारासै। दै बाल्थिंसे खावब्लानो हेस फेस जाग्रा बोराया 20 बोसोरनि सेंग्रा जाथि बायदि जाथारदोंसै। नोंबोथ' एसेल' समायना नंखाया फाग्लिया, सानै फिसानि बिमाब्लाबो फिसाइ गोनां बायदि नुखाया। बिखायाव नायबोला फागुन फागुन मोनलायलायो, खावलाय बिलिरबोला दुफां दुफां नांलायो। मेगनाव नायोब्ला बैसागु बैसागु बावगोमायो। हाबाब सानफ्लांबायसै, 10 बोसोरसो गदाय मानोथो हाबा जायाखिसैलै आं। सयथिबो देग्लाय बारदै सिख्लाया बिमायनो बायदेमलाय सिदेमलाय जासोगारदों। दाउ खौवौआबो गारां सोमाव सोमाव देंखो बोदों। गोरलै बिलाइया खर' थिखं थिखं बरायदों। हाबाब रंजालि बैसागु नों फैमारबायसो आंनि नैथि खोन्दोखौ जाफुंहोनो, गोजाम गलाखौ नागारना गोदान गला लुखांहोनो। सिंखावरिनि खोमाजों खोमा बुंनाय बायदि देग्लाय बैसागुआवनो दुम फेरेरे खालाममारनो। थेंक इउ।